संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा ओ बंगसाई बुहुमनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा। दिनै 5 जुन एबा मुलुगनां आबहावा सान। बे सानजों लोब्बा लाखिनानै दिनै चिरां जिल्ला रुनिकाटा ओनसोलनि भुरथिनालि सालबारि गामियाव बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा। बे हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ नुजाथियो आरो बिफां गायजेननायाव आवगायदों। चिरां डिभिजननि एसिएफ कुनजुन बसुमतारिया बाहागो लाफैदों। 500निबो गोबां बायदि रोखोमनि बिफां लाइफां गायनाय जायो। दिनैनि हाबाफारियाव आफादगिरि दिपेन बर' आरो चिरां डिभिजन एसिएफ काजलगाव कुनजुन बसुमतारिया फोरमायदों खोनासंनि। दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनाय बायदियै जोंहा दिनै बुहुमनां आबहावा सान वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे आरो बे इउनाइटेड नेशनजों गनायजानाय बा थिखानाय मोनसे सान। दिनैनि सानखौ गाजा गोमजायै मोजाङै मावफुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि दालाय जोंनि दखरा जोंनि जिल्ला आरो मिरु आफादसिम जोङो गासै लेभेलाव हाबाफारि लानानै इनस्टिटिउसनेल प्लान्टेसन प्रग्राम जों बेखौ थिक खालामदों। जोंनि स्कुल कलेज जि दङ आनसलिक जिल्लाफ्रा गायगोन आरो बेवहाय मेनलि जोङो फ्रुइट माने ट्रिस जायफोराव माने फिथाइ सामथाइ जिफोर होयो बा बे फिथाइ सामथाइखौ जाहाथे जोंनि इयुन जोलैया फंबाय बिनानावा जाहाथे बेखौ बाहायनो हायो बा जानो हायो बेबायदि दंफां लाइफां गायनो थाखाय जोङो खावलायदों। दिनै रुनिकाटा दखरा एबसु टेनदुवार दखरा एबसु बे रुनिकाटा ओनसोलाव आरो चिरां जिल्ला एबसुनि जथाय बानजायनायाव बे आनसलिक आरो डिस्ट्रिक्ट बिसोरो बेयाव जथायै मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिखौ जों मावफुंबाय। बेयाव जिल्लानि आफादगिरि गाहाय नेहाथारि दखरानि टेनदुवारनि आफादगिरि गाहाय नेहाथारि जोंहा चिरांनि मानगोनां एसिएफ बिथांबो दङ एबसुनि लोगो गाहाय नेहाथारिबो दङ। जोङो टिमैनो बेखौ मावफुंबाय। बिनि गेजेरजों आं मोनसेल' खावलायनो सानो जे जोंनि जि मिथिंगा जोंनि जि बुहुम मोनगु ग्रहनि गेजेराव बा गोबां नोङो ग्रह नक्षत्रनि गेजेराव जोंनि जि आर्थ बे मोनसेल' प्रिथिबि जेराव मानसिया थांना थानो हायो जिब जुनारा थांना थानो हायो बेयाव दंफां लाइफां जायो आरो बिनि जि इक'सिस्टेमखौ जोङो रैखाथि खालामनांगोन संरैखा खालामनांगोन। जोङो नुदों जे सुबुं माहारिया गावनि निड्सखौ फुरा खालामनो थाखाय गोबां समाव हाग्रा बंग्रा दानस्रांनानै जों थादों। मालाबा हानि क्राइसिस जादों जों हाग्रायाव हाबनानै माने हा सिमफायदों माने दंफां लाइफां दानदों आरो माब्लाबा हाग्रानिफ्राय जोङो थांना थानायनि लाइभलिहुडखौ जोङो दिहुननायनि थाखाय हाग्रा बंग्रायाबो जोबस्रांदों। दा बेखायनो जिखिनि दासिम बड'लेण्डआव आरो आसामाव जोंहा माने हाग्रा ओनसोल बासायनानै दङ बेखिनिखौ जोङो बासायनानै लाखिनांगोन। कुनु कारनाव जाहाथे गोदानै हाग्रा सिमफायनाय जाया, कुनु कारनाव जाहाथे गोदान एनक्रचमेन्ट जाया, कुनु कारनाव जाहाथे इलिगेल माने ट्रि माने फेलिं माने दंफां लाइफां बा हाग्रा दानस्रांनाय जाया। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों सांग्रांथि लाबोनाय जोङो नांगौआव वार्निंबो होदों, नांगौआव जोङो आयेन भाबै बेबस्था लानो थाखाय जोङो हमनानैबो होनाय जादों। खारन बे हाग्राया जोंनि सम्पद आरो बे सम्पदखौ जोङो रैखाथि गोनाङै बासायना लाखियोब्लासो जोंनि फंबाय बिनानाव फिसा फिसौआ जोंहा थांनानै थागोन आरो बिथांमोननि थाखाय जोङो मोजां प्रिथिबि समायना मोनसे बुहुम आरो समायना मोनसे मिथिंगा जों होनानै गालांनांगोन जेराव अक्सिजेननिफ्राय लानानै क्लाइमेट चेन्जनिफ्राय लानानै जाहाथे बेयाव थ्रेटेनिं बेयाव खैफोद गोनां जाया। जों नुदों बिभिन्न समाव नेचारेल केलामिटिस जादों। रिसेन्टलि प्रि मनसुननि थाखाय निउ हाफ्लं स्टेशना इर'सन आरो फ्लादजों बुखारलांजादों। केरेलायाव बानपानि जायो, मालाबा नोङो उत्तराखन्डआव नेचारेल माने क्लाउड बार्स्ट जादों बा बेबायदि इर'सन जादों। दा जोंनि बे बड'लेण्ड ओनसोल आसाम आरो भारतआव बा बुहुमावनो जों बेबायदि केलामिटिसखौ जों लुबैया आरो जोङो भारत भुटान सिमायाव थायो। गोबां अखा हायो आरो गोबां अखा हानायनि थाखाय बेयाव हा खुरखानाय इर'सन जों जानायखौ नुयो आरो जोंनि मिथिंगायाव जुदि दंफां लाइफां गैयाबा
बे इर'सना बारा जागोन मालाबा जोंनियाव द्रट जागोन मालाबा जोंनियाव फ्लाड जागोन आरो इर'सन जागोन आरो जों लुबैया जे गुबुनाव जानाय बायदि केलामिटिसा जोंनि जायगायाव जाथों आरो बिनि गेजेरजों जोङो खहा जाथों जों बेखौ लुबैया दा बेखायनो रावबो सुबुङा गोदानै हाग्रा ओनसोलाव दानस्रांनानै थानाय हाग्रा सिमफायनाय आरो हाग्राखौ धंस' खालामनायनि थाखाय जाहाथे हाबा मावा आरो बे बिथिङाव सरकारखौ जोङो नारसिनगोन डिपार्टमेन्टखौ जों नारसिनगोन आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा स्ट्रं जोङो अबजारभेसन जोङो बे बिथिङाव लाखिगोन आं बेखिनिखौ बुंबाय दिनैहाय बे रानिखाथा ओनसोलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि नुजाथिनायाव 10 दुवार्स आन्सलिक कमिटि एबसुनि बे हस्ट खालामनायाव दिनैहाय बे वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे 5 जुनाव खुंफुंनाय जादों आरो बे प्रग्रामजों लोब्बा लाखिनानै दिनै बिफां गायनायाव आंबो बाहागो लाफानो मोननानै गोसोखौ गोजोननाय मोनदों। आं सानदों बेबादिनो सिभिल ससाइटि छात्र संगठन गोबां आफादफोरा गुबुन आफादफोरा जुदि बेबादि एवारनेस प्रग्राम आरो कनसियासनेस जुदि इनभाइरनमेन्टनि बिथिंनि सायाव जुदि बुजिनाय फैयोब्ला एवारनेस फैयोब्ला लासैनो जोंनि बे जानाखि ग्लबेल वार्मिं आरो क्लाइमेट चेन्जनि जानाखि समस्या बे समस्याजों मोगा मोगि जानो बा एडाप्टेसन खालामनानै जों माब्रै सुबुं माहारिया माने नेचारेलि थांनानै थालांनो हागोन बे माने जोंनि नेचारेल केलामिटि आरो जानाखि ग्लबेल वार्मिं क्लाइमेट चेन्ज बेखौ जाहाथे होबथानायनि गेजेरजों जोङो माब्रैहाय इनभाइरनमेन्टखौ माने जोङो बेलेन्सआव लाखिनो हायो बे हाबाफारिखौ मावथांखिखौ माने बुहुमनि दाब जायगायाव मावफुंहैनो हागोन होननानै जों आसा खालामनो हायो। दिनैहाय माने बे रानिखाथा ओनसोलनि एरियायाव हाग्रा ओनसोल सेराव बे प्रग्रामखौ एबसुआ खुंफुंनाया मोनसे मिनिंफुल मोनसे प्रग्राम जादों। बे प्रग्रामनि गेजेरजों हाग्रा ओनसोल सेर रायजो जानाय सुबुंफोरा बाय'डाइभारसिटि आरो फरेस्ट कभारनि गोनांथि इनभाइरनमेन्टखौ लाखिनायाव जानाखि गोनांथि हाग्रा ओनसोलनि जानाखि बिहोमा बेनि फारसे सांग्रांथि फैगोन होननानै जों मिजिंथिनो हायो। जोङो जेब्लायबो जोंनि माने थाखानाय जानाखि नेचारेल रिसर्स जानाखि जोंनि हाग्रा ओनसोल बे हाग्रा ओनसोलखौ जोङो गोजोरै लाखिनांगोन आरो जानाखि गोमालांनाय जानाखि जोंनि फरेस्ट एरिया बे एरियाफोरखौ जोङो बिफां लाइफां गायफिननानै जोङो जोंनि ओनसोलनि आबहावाखौ गोजोन गोग्गो खालामनांगोन अब्लासो जोङो जोंनि इयुन जोलैया माने गाहाम देहा लानानै थांनानै थानो हागोन।